बेखेबाव बिटिआरनि बायजो बिकेडब्लिउएसआव नुनो मोनदों गावजों गाव गोनो गोथो। मोनसेनि उनाव मोनसे दैदेनगिरिजों दैदेनगिरि सोंखारिलायगासिनो बिकेडब्लिउएसआव। नंगौ, बिकेडब्लिउएसनि मासिगिरि गाम्बारु मोसाहारिखौ एरख'नाय समनिफ्रायनो बिकेडब्लिउएसआव गावजों गाव सोंखारिलायनायखौ नुनो मोनदों। बेबादिनो बे समावबो इउबिपिएफनि गाहाय नेहाथारि बाबु बर'आ खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिकेडब्लिउएसनि मासिगिरि गाम्बारु मोसाहारिखौ एरख'नायनि जाहोनखौ रायजो राजाफोरनो मिथिहोनांगौनि मोनसे अजद लाबोदों। बाबु बर'नि बादिब्ला रमिउ पि नार्जारी, पीताम्बर ब्रह्म आरो ललदि ब्रह्म साथाम सुबुंफ्रानो गाम्बारु मोसाहारिखौ एरख'नो बिथोन होदों, नाथाय फोरमान गैया। बिकेडब्लिउएसआव सिङारि मा जामारदों आरो मानि थाखाय बिकेडब्लिउएसनि मासिगिरि गाम्बारु मोसाहारिखौ एरख'खो बेनि सायाव आबुं खौरां गैयाब्लाबो बे समाव नोंथांमोना इउबिपिएफनि गाहाय नेहाथारि बाबु बर'नि फोरमायथिनायखौ खोनासं। थांनाय 8/6/23 खालार खालि इउबिपिएफनि गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्मआ प्रेस रिलिजनि गेजेरजों बिथां डक्टर गाम्बारु मोसाहारिखौ चेयारमेन मासिनिफ्राय बोख्लायनायनि गोबां जाहोन दं होननानै बिथाङा बुंदोंमोन। जोङो बुंनो सानदों बिथांनि बे जाहोनफ्रा मा जाहोन दङ आरो मा जाहोननि थाखाय बिथांखौ चेयारमेन मासिनिफ्राय बोख्लायनाय जाखो, जों बेनि रोखा फोरमान बिलाइखौ जोङो नागिरदों आरो बे रोखा फोरमान बिलाइखौ नोंथांमोना रायजो राजाफोरनोबो रोखायै फोरमायना होनो हायो। बे बेलायाव जोङो थांनाय दाखालि 21/5/23 खालार खालि बिकेडब्लिउएसनि सिइएम आरो गुवाहाटी जिल्लानि इउबिपिएफनि खायसे सोद्रोमाफोरखौ लानानै सावराय मेल खुंदोंमोन आरो बे सावराय मेलाव बिथां सिइएमखौ आं बुंदोंमोन जे गाम्बारु बिथांखौ जोङो एसे स्कप होनाया मोजां, रायजो राजाफोरनि सिगाङाव रोखायै फोरमायना होनो थाखाय बिथांखौ स्कप होनांगौ। बे बेलायाव बिथां मानगोनां मिहिनीश्वर बसुमतारी बिथाङा बुंदोंमोन जे जागोन, बिथां गाम्बारु मोसाहारिखौबो जों रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंफोरनानै होनो थाखाय खाबु होनाय जागोन आरो बे खामानिखौ डक्टर बाबु बर'आनो गेजेरनि मानसि बायदि जानानै सालायलांनो थाखाय आंखौ दायित्व होदोंमोन। नाथाय आं जेला बिथांनि जा खामानि, जा गोरोन्थिनि थाखाय बिथांखौ बोख्लायदों बे जाहोनफोरनि डकुमेन्ट्सखौ गुवाहाटीनि सासे दैदेनगिरि इउबिपिएफनि सनि बर'नो होनानै बिथां मिहिनीश्वरा बुंदोंमोन जे सनि, नोंथाङा गासै गुवाहाटीनि इन्टेलेक्सुवेलफोरनो बे लाइजामफोरखौ राननानै हो। नाथाय जोङो दिनैसिमबो इन्टेलेक्सुवेलफोरनो बे लाइजामफोरखौ रानना होनायखौ जों नुनो मोनाखै आरो मा जाहोननि थाखाय सनिया बे लाइजामफोरखौ इन्टेलेक्सुवेलफोरनो होआसै जों बेखौ मोनथिनो थालांबाय। रायजोफोरनि सिङाव, रायजोफोरनि गोसोआव सोंनाय दङ जे गाम्बारु मोसाहारिखौ पलिटिकेलि षड़यन्त्र खालामनानै मार्डार खालामनो नाजादोंमोन नामा नाजाबाय नामा, बे खोथायाव सोंनाय दङ। बेखायनो जोङो एज ए इउबिपिएफनि जानानै नोंथांमोनखौ खावलायनो सानो, नोंथांमोना थाबैनो डक्टर गाम्बारु मोसाहारिखौ मा जाहोननि थाखाय नोंथांमोना चेयारमेन मासिनिफ्राय बोख्लायदों बेखौ हायोब्ला नोंथांमोना थाबैनो रोखा। बिथां गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्मआ आरो मोनसेबो खोथा बुंबावदों, बेनो जाहैबाय इउबिपिएफआ रावनिबो बायार्स नङा होननानै। बेखौ जोंबो मोनथिगौ, आगोलनिफ्रायबो मोनथिगौ। इउबिपिएफआ रावनिबो बायार्स नङा, इउबिपिएफ होननाय सोदोबा रावनिबो बायार्स नङा। नाथाय बेवहाय थानाय खायसे सोद्रोमाफोरा, खायसे दैदेनगिरिफोरासो इउबिपिएफनि जा मावनांगौ बे मावनांगौखौ जों मोजाङै मावदों होननानै जों बुंनो सानाखै। मानो होनोब्ला इउबिपिएफ आरो बिकेडब्लिउएस बे सोदोबनि सायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया। नाथाय इउबिपिएफनि खायसे सोद्रोमा आरो बिकेडब्लिउएसनि खायसे मेम्बारफोरनि गाज्रि साननायनि थाखाय बेफोरबादि खोथाया ओंखारदों आरो बिथां डक्टर गाम्बारु मोसाहारिखौबो चेयारमेन मासिनिफ्राय बोख्लायनायनि गाहाय जाहोनानो बै खायसे सोद्रोमाफोर। जों इउबिपिएफखौ दुसिनो थाङाखै, जोङो बिकेडब्लिउएसखौबो जोङो दुसिनो थाङाखै। नाथाय बेखौ दैदेनलांनाय खायसे सोद्रोमाफोरा बेखौ गावनि गोसो बायदि खालामनो नाजानायखौ जों नुनो मोनदों। आरो
बिथांमोना बुंदों जे डक्टर गाम्बारु मुसाहारिया इउबिपिअखौ राबार स्टाम्प होननानै बुंदों। राबार स्टाम्प होननानै बुंदों नाथाय जोङो बेखौनो बुंनो सानदों आरो बिथाङाबो बुंनो सानदों कि इउबिपिअआ मानो बिकेडब्लिउएसि जों दैदेनजाखो बे खोथाखौ साननानै बिथाङा दुखु मोननायनि जाहोनाव बुंदों आरो दैदेनजानायनि जाहोना ओरैबायदि आं बेखौ बुंनो सानदों जे बिकेडब्लिउएसिआ मानो मोनसेल' जिल्लानिफ्राय सा 9 सोद्रोमाखौ होनाय जाखो बेवहाय मानो इउबिपिअआ जेबो बुंनो हायासै आरो सा 5 आसाम सोरखारा हरखानाय स्टाफफोरखौ मानो दिनैसिमबो खामानि मावहोआखै बेबो बिकेडब्लिउएसिनिनो खामानि बेखौ मानो बिकेडब्लिउएसिखौ बुंनो हायाखै आरो धेमाजि जिल्लायावल' 70 खोन्दो डेभेलपमेन्ट जानायखौ जों नुनो मोनदों आरो बेयो मानो जाखो इउबिपिअआ बेखौ मानो सोङाखै बाखि जिल्लायाव डेभेलपमेन्टआ 5% जानाय नुनो मोनाखै मानो बेफोर जायाखै बे खोथाफोरखौ इउबिपिअआ सोंनो हायैनि थाखाय बिथाङा इउबिपिअखौ राबार स्टाम्प होननानै बुंनो सानदों आरो बे जों बुंनाय बे सोंथिफ्रा जुदि नंखायब्ला नोंथांमोना जुदि फोरमान होनो हायोब्ला बिथां डक्टर गाम्बारु मुसाहारिया बुंनाय राबार स्टाम्प वार्डखौ जोङो बोखांना लानो थाखाय खावलायगोन। बिथां पीताम्बर ब्रह्मआ आरोबाव बुंबावदों जे काउन्सिलनि सायाव सोरबा दुष्ट मानसिया गाम्बारुनि सायाव कमप्लेन होनानै काउन्सिलखौ केस होनो नागिरदों होननाय खोथाखौ जों नंखाय होननानै बुंगोन मानो होनब्ला सोरबा सासे मानसिया सोरबा सासेखौ केस होयोब्ला बेनि रोखा फोरमान बिलाइ नांगौ आरो बे मानसिया जुदि रोखा फोरमान बिलाइ थानायमोनब्ला गावनि मोननांगौ मोन्थाय गावनि मोननांगौ खामानिनि थाखाय निश्चय गाम्बारु मुसाहारिखौ नङाब्ला काउन्सिलखौ केस होगौमोन नाथाय जों दिनैसिमबो केस होनाय नुनो मोनाखै बेनि उल्थायै जोङो गाम्बारुनि फराव गाम्बारु बिथांनो क्लीन चिट पेपारफोरखौ होनायखौसो जों नुनो मोनदों आरो रायजो राजाफ्रा बेनि फिननायखौ जुदि जोंनिफ्राय मालाबाफोर नागिरब्ला जों रोखा जों फोरमायना होगोन जोंनियाव गोबां दङ गासिबो माने खोथायानो दङ गासिबो पेपारनिनो जोंहा रिप्लाइ दङ आरो बिथांमोना बुंदों जे डक्टर गाम्बारु मुसाहारिया मावलांनाय गाज्रि खामानिनि जोंनियाव दलिल दङ होननानै बुंदों आरो बै दलिलफोरखौ नोंथांमोना थाबैनो रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायनानै होनांगौ आरो बे खोथाखौनो दाखालि थांनाय 21/5/23 खालार खालि सीएम जों रायज्लायनायाव बे खोथाखौनो बुंदोंमोन आरो बे खोथायानो ओंखारदोंमोन बेखायनो आंबो खावलायो नोंथांमोननाव जुदि गमामायैनो नोंथांमोननाव जुदि दलिल दंमारोब्ला गाम्बारु मुसाहारिखौ केस होनो हानाय नोंथांमोना थाबैनो रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायनानै होनांगौ। आरोबाव मोनसे खोथा आङो दुखु फोरमायनो सानदों इउबिपिअआ आफादा मोनसे जोबोद अनार गोनां आफाद दिनैसिमबो दासिमबो अनार गोनां आफाद बे आफादा थांनाय 2/2/23 खालार खालि जेब्ला डक्टर गाम्बारु मुसाहारिखौ चेयारमेन मासिनिफ्राय बोख्लायनाय लाइजामखौ होनाय जादोंमोन बेनि सानसे उनाव 3/2/23 खालार खालि गलाघाट जिल्लानि आबसु अफिसाव मोनसे मेल खुंदोंमोन बे मेलाव आबोग इउबिपिअ साहित्य सभा आबसु गासैखौबो लानानै बिथांमोना सावराय मेल खुंदोंमोन आरो बे बिथांमोनानो जादों पीताम्बर ब्रह्म रमिअ पि नार्जारी आरो ललित ब्रह्म बिथांमोना गाम्बारु मुसाहारिखौ समाजनिफ्राय एरख'नानै दोननो थाखाय बिथोन होदोंमोन आरो बे बिथोनखौ मोनसे एफाग्राब इउबिपिअ बायदि एसेबां गोजौ अनार गोनां आफादा माबादि सासे मानसिखौ समाजनिफ्राय सासे गोरों मानसिखौ जाय मानसिया इउबिपिअनि दैदेनगिरि जाय मानसिया इउबिपिअनि फाउन्डार बेबायदि मानसिखौ माबादि गोसोजों नोंथांमोना एरख'नाय खोथाखौ हारसिङै दोननाय खोथाखौ मानो रायजोफोरनो बिदि मिसलिड खालामखो बे जोंनि गोरबोनिफ्राय दुखु फोरमायनाय नोंथांमोननिसिम नोंथांमोना बे खामानिखौ मावनो नाङामोन
मानो होनोब्ला रावबो इउबिपिअआ रावबो रावखौबो बायनानै दोनाखै। बर' जातिखौ इउबिपिअआ बायनानै दोनजोब्बाय नामा? बे सोंथिया जोंनियाव सोंनाय फैयो। नाथाय बे दुखुनि बाथ्रा, बे जानो मोननाय नङा, जानाङामोन। बे सोरनि बिथोनाव जादों, मा दायनि थाखाय बिदि खालामखो, बेखौ रायजो राजाफ्रा गोबां दुखु मोननानै सोंथि जोंनिसिम फोरमायहरदों जे बिदि जानो मोनामोन बिदि होननानै। बेफोरबायदि गोबां दुखु दाहा आरो नंखाय बांसाव जानायनि थाखाय डक्टर गाम्बारु मोसाहारिया गासै इन्टेलेक्सुयेलफोरजों रायज्लायदोंमोन। खायसे खायसे इन्टेलेक्सुयेलफोरा मदद खालामदोंमोन आरो खायसे खायसे इन्टेलेक्सुयेलफोरा बिथांखौ नागारदोंमोन। थेवब्लाबो बिथाङा मेंनाय गैयाजासे बर' हारिखौ बिटिसिनि बाहेरायाव थानाय 22टा जिल्लानि बर' हारिफोरखौ समान अधिकार होनो थाखाय, समान डेभेलपमेन्ट होनो थाखाय बिथाङा आरोबाव नाजानायजों मोनसे आफाद जों दानो गोनां जादोंमोन। बे आफादानो जाबाय इउनाइटेड बड' पिपल फेडारेशन UBPF। बेखौ जों दानो गोनां जादों। जोंनि थांखियानो जाबाय जों सोरखौबा सोंखारिनानै सोरखौबा रायनानै जोङो दायाखै। जोंनि उद्देश्यआ खालि बिटिसिनि बाहेरायाव थानाय 22टा जिल्लानि बर' माहारिखौ समान जौगाथाय, समान सिबिनो थाखायसो जोङो बेखौ दानाय जादों। बे आफादखौ जोङो गाहाय दानाय जादों आरो बे आफादखौ बयबो लैहोर लैहोरजों जों हेफाजाब होनो थाखाय आङो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ गुरै खावलायनाय थाबाय। गोजोन्थों। थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE, NEET, CUET, इन्जिनियारिं, मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलोंनो हागोन।